Welcome friends, my YouTube channel bikgkstudy दिनैनि स्टोरीया जाबाय bibnang आरो bibajwनि suhagrat। अब्ला थौदो लोगोफोर स्टोरीखौ जागायनोसै। हाबा जाखांनायनि उनाव जेब्ला अन्जुआ फार्स्ट टाइम गावनि हौवा गोदान प्रबीणनि नखराव आगान होयो, अब्ला बियो गावनि हौवा गोदान प्रबीणनि महरखौ नुनानै जोबोर दुखु मोनो एबा गावनि सिमांखौ फेलें जानाय बायदि मोनो। मानोना बिनि हौवा गोदान प्रबीणनि महर मोखांनि गाबा गोसोम सोमज्रोज्रो आरो मानसिनि हाइटआबो गाहायमोन। बियो बैसोआवबो अन्जुनिख्रुइ जोबोर गेदेरमोन। अन्जुआ बारा फरायनायथ' नङामोन, नाथाय नुनायाव जोबोर समायनामोन। बिनि सिमाङा सासे फिल्मनि हिर'फोरबायदि मोजां समायना सेंग्राजों हाबा जानायमोन। नाथाय अन्जुआ जायजों हाबा जादों, बै हौवाया बिनि साननायनि गासै उल्थाजोबमोन। अन्जुनि हौवा गोदान प्रबीणआ जोबोर सिदा सादा सासे मोजां गोसोनि मानसिमोन। बियो अन्जुखौ जोबोर मोजां मोनोमोन आरो बिखौ खुसियै लाखिनो थाखाय जोबोर मोजां गिफ्ट लाबोना होफैयोमोन। नाथाय अन्जुआ खुगा खायख्लें खालामनानै गिफ्टफोरखौ गुबुनथिंजाय दोनखारहरोमोन। बियो अरायबो टेनसनाव थायोमोन आरो बियो हौवाजों लोगोसे बेरायनो थांनोबो लाजियोमोन। अन्जुआथ' गावनि बिबनां रहितखौसो मेगन खेबोमोन। गिबि खेब नोजोरावनो बियो बिनि थाखाय फाग्लि जादोंमोन। रहितआ अन्जुनि थाखाय अराय समनिबो थाखायमोन आरो नुनायावबो जोबोर समायनामोन। अन्जुआ गोसो सिङावनो सिं सिं सानखोमायोमोन जे बिनि सिमांनि राजायाथ' रहितआनो। अन्जुनि हौवा गोदान प्रबीणनि साख्रिया गोदान मोनजेननायमोन। बियो न'आव थानो जोबोर खम समय मोनोमोन। फ्राय बियो बांसिनानो न'निफ्राय बाहेरायावनो थानो गोनां जायोमोन। बेबायदियाव अन्जुआ गावनि बिबोनांजों सम थांहोनानै जोबोर मोजां मोनोमोन। जोबोर मिनि खुसि रंजालायोमोन, एदावलायोमोन। गावनि बिबोनांखौ मेगन खेबहोनो थाखाय बियो बिबोनांनि खाथि खाथि सोखाबहैयोमोन। गावनि बिखानि सारिखौबो बोख्लायना लायोमोन, जाहाथे रहितआ बिनि फारसे नोजोर होयो। बिनि गुफुर गावदां मोदोमखौ जेब्ला बिबोनां रहितआ सिखाव महरै एबा लाजिनाय बायदि नायखोमाहरोमोन, अब्ला बियो जोबोर मोजां मोनोमोन। बिनि गोसोआव जोबोर रंजानाय फैयोमोन। बियो गावनि बिबोनां रहितजों एदावजानो एबा सुइजानो जोबोर लुबैयोमोन। नाथाय मानसिजों नुजानो एबा हमजानो गिनानै रहितआ बेबायदि खालामनो हायामोन। बिबोनां रहितआ जेबो हालसाल खालामैनि थाखाय बियो रहितनि फारसे आरोबाव बांसिन सोथाबनो हमो। रहितखौ मोहिनी फोनांनो आरोबाव नाजाबावो। बियो बिखौ जोबोर जोथोन लाखियोमोन, अनोमोन। बाथ्रा खोथा रायज्लायफ्ला बियो रहितखौ जोबोर एदावोमोन, आसि थुहरोमोन। बबा बिनि खानायखौ बिलिरहरोमोन, बबा बिनि मोदोमफोरखौ बिलिरहरोमोन, बबा बिनि खोमाफोराव अरनानै खिलखिलायनो हमोमोन, बबा बिनि आखाइखौ गावनि बिखा गेजेराव होनानै बुङोमोन, रहित, नायनायसाय आंनि बिखाया बेसेबां गुलुब गुलुब मावदों। बिबाजैनि बेबायदि जुवान समायना मोदोम सोलेरखौ नुनानै आरो बेबायदि आखु खालामनायफोरखौ नुनानै रहितनि गोसोआवबो मोनसे दुंहाव जाखांबोनो हमो। बिनि सोलेराबो मोनसे अर नांनो हमो। बेसेरा रहितआबो गावनि गोसोखौ बेसेबां हमथाना आरोबाव लाखिबावगौमोन। बिबो सासे जुवान जाफुनाय सेंग्रामोन। लासै लासै बिबो बिबाजैजों खुलायै एदावलायनो हमो, खेबलायनो हमो, मिनिलायनो हमो, बबा ओंखाम दौलायनो हमो। बेबायदिनो बिसोरो न'आव रावबो गैयाब्ला रंजालायबाय थायोमोन। जरा जरा बेरायनो थांनाय जानो हमो, पार्कफोराव समाय थांहोनो हमो, माब्लाबा सिनेमा नायनो थांनो हमो। बेबायदि खालाम बिसोरो सासेया सासेजों आरो गोबां सोथाबलायनो हमो। गोसोआ आरोबाव गोबां मिलायलायनो हमो। बिबनांनि अननायखौ मोननानै बिबाजैया जोबोर खुसि मोनोमोन, रंजायोमोन। रंजा खुसि मिनिज्लायनानै रहितआ अन्जुखौ बबा गावनि बिखा गेजेराव बजबनानै दुंब्रुद खुदुमोमोन, बबा गावनि फेन्दायाव फज'नानै लायोमोन, बबा अन्जुनि बिखा गेजेराव गावनि खर'खौ होनानै रहितआ बुङोमोन, बे बिखायाव आंनि थाखाय आं जायगा नागिरगासिनो दं, मोनगोन नामा? सानसेखालि अन्जुआ रहितखौ सोङो, थ' रहित, दिनै फिल्म नायनो थांनि? अब्ला रहितआ बुङो, थौ बाजै, नायनो थांनि। अन्तरा टकिजआव गोदान फिल्म होगासिनो दं। रहितआ जोबोर रंजानानै बुङो आरो गावनि गाननाय जोमनायखौ सोलायनो थाखाय गावनि रुमाव हाबलाङो। अन्जुआ
गावनि जि जोमफोरखौ सोलायखांनायनि उनाव आयनानि सिगाङाव गसंनानै गावनि खानायखौ हनो हमो, देलायनो हमो। गावनि महरखौ आयनायाव नायनानै गावखौनो लाजिस्लु जायो। देलायहांनानै जेब्ला बियो ओंखारबोयो अब्ला बिनि बिबनाङा बिखौ गोमोहाबना नायनो हमो। अन्जुआ मिनिनानै बुङो, नों आंखौ बेबायदि गोमोहाबना मानो नायहाबबाय थाखो रहित? हरखाबै रहितआ बिबाजैखौ उनथिंनिफ्राय गावनि बिखायाव बजबो आरो बिबाजैनि फाफ्लियाव खुदुमनानै बुङो, बाजै, नोंखौ जोबोर समायना नुदों। जों सानैनि गेजेराव बेबायदि बिबाजै बिबनांनि सोमोन्दो थायामोनब्ला बेसेबां मोजां जागौमोन। अब्ला अन्जुआ मिनिनानै एदावनानै बुङो, आच्छा, नंगौ नामा? अब्ला नों मा खालामगौमोन? अब्ला रहितआ बुङो, आं नोंखौ थाबैनो हाबा लागौमोन आरो सानफ्रोमबो सुहागरात खालामगौमोन। अन्जुआ लाजिनानै बुङो, थोद फाग्ला। नाथाय अन्जुनि गुस्थियाव मोनसे सेक्सि आन्दाजनि मिनिनाय फैयो। बिबनांनि बेबायदि सेक्सि आन्दाजनि बाखनायना खोथा बुंनायखौ अन्जुआ जोबोर मोजां मोनो। जियानो जाया मानो बिसोरो सानैबो फिल्म नायनो थाखाय ओंखारलाङो। फिल्म नायखांनानै जेब्ला बिसोरो बायजोआव ओंखारो अब्ला खोमसि जाबायमोन। बिसोर सानैबो खोथा रायज्लाय रायज्लाय गावनि न'नि फारसे फैनो हमो। नाथाय बिसोर सानैखौ मा मिथिगौमोन जे बिसोर सानैनि उन उन सानै बदमास मानसिया फल' खालामगासिनो दंमोन बिसोरखौ। न'नि एसे गोजानाव लामाया सुनसान जंगलमोन। खायसे बदमास मानसिफोरा बिसोरखौ आवग्रिनो हमो आरो बिसोरजों गाज्रि गाज्रि बेबहार खालामनो हमो। बेखौ नुनानै रहितआ जोबोर गिनो हमो आरो खमफिनो हमो। थैनो लुगैयाखैब्ला बिनिफ्राय नों खारलां, नङाब्ला नोंनि उदैयाव नै बे साकुखौ सुनानै होगोन। सासे बदमासआ हाथाय अरथेलायनानै रहितखौ बेबायदि बुङो। अब्ला रहितआ बुङो, नङा नङा, आंखौ बेबायदि दा खालाम, आंखौ बुथारनो नाङा, आं थैनो लुगैयाखै। रहितआ बिसोरनि सिगाङाव खुलुमनो हमो। अब्ला बदमासफोरा बुङो, थां, नोंखौ हगारबाय, नों दा बेनिफ्राय जानखार जा, खारलां, नङाब्ला। अब्ला अन्जुआ गिनानै रहितखौ बुङो, आंखौ गारनानै दा थां रहित, आंखौ बासाय। नाथाय रहितआ जेन अन्जुनि खोथाखौ खोनायाखैनोमोन। बियो बै जायगानिफ्राय बिबाजैखौ गारनानै थाङो। रहितआ बिबाजैखौ गारनानै थांनायनि उनाव बदमासफोरा गोसा गोसा मिनिग्लाबनो हमो। अन्जुआ बिसोरनि आखाइनिफ्राय बारग'नो थाखाय धावख्रायबाय दंमोन। बदमासफोरा अन्जुखौ आखायाव हमनानै बोनो हमो। बिसोरो बिनि मोदोमनि जिफोरखौ बख'नो बोग्लांनो नाजायो। अन्जुआ गोसा गोसा होसिख्राव होसिख्राव आंखौ बासाय होननानै होसिख्रावनो हमो। अब्ला सासे बदमासआ अन्जुखौ बुङो, बारा होसिख्रावनो नाङा सना, गारमाया गाज्रि जागोन। नोंखौ बासायनो थाखाय बेवहाय रावबो फैया। नों दिनै जों सानैनि देहानि गांनायखौ सुफुंनो नांगोन। आरो गुबुन सासे बदमासआ बुङो, आयु, बेसे समायना नों, मोजां नांगोन। नोंनि सोलेरखौ मोननो थाखाय जों बेसे साननिफ्रायनो नाजागासिनो दंमोन। बदमासफोरा अन्जुनि खुगाखौ हमथेनो हमो आरो बिखौ बोनानै लांनो हमो। अन्जुआ होसिख्रावबाय थायो, नाथाय बेसारिया असहाय जाबायमोन। नाथाय गसाइनि अननायाव बै सानखालि अन्जुनि हौवा प्रबिना गावनि लोगो अजयजों लोगोसे बै लामाथिंजायनो थाबायबोगासिनो दंमोन। होसिख्रावनाय खोनानानै बिनि खोमाया सांग्रां जायो। अन्जुनिसो होसिख्रावनाय आवाज, थाबैनो थौ। प्रबिना गावनि लोगो अजयखौ गोसायै गाबख्रनानै बुङो। सानैबो थाबैनो जाथाय जानाय जायगासिम सहैयो। बिसोरो टर्चनि लाइटखौ फोजोङो आरो बदमासफोरखौ नुयो। बदमासफोरा अन्जुखौ जबरदस्ति एबा जिनाहारि खालामनो नाजागासिनो दंमोन। अन्जुआ असहायनो बाब्राबगासिनो दंमोन। प्रबिन आरो बिनि लोगो अजयआ थाबैनो बदमासफोरखौ गाग्लोबनो हमो। बिसोर सानैबो हिम्मत खालामनानै बिसोरखौ बुनो हमो। जाथायखौ बोरैबा बांद्राय जानाय मोननानै गिनानै बदमासफोरा खारलाङो। नाथाय बदमासफोरा प्रबिनखौ खारलांनायनि सिगां सिगां जखम खालामनानै गारलाङो। अन्जुआ नुयो जे बिनि हौवाया जखम जादों। प्रबिनखौ बदमासफोरा बिनि आथिङाव साकुजों हामला खालामदोंमोन। अन्जुआ खुनु रोखोमै गसंखाङो आरो गावनि हौवानि बिखायाव गजबनानै रुखु रुखु गाबनो हमो। बियो गावनि मेगननि मोदैजों प्रबिननि बिखाखौ सिग्ला फैयो। बिनि उनाव प्रबिना बुङो, थौदो, न'आव थांनोसै। प्रबिना अन्जुखौ अननानै बुङो। बिसोरखौ न'आव दोनखांनानै अजयाबो गावनि न' फारसे थांनायसै। अन्जुआ न' सहैनानैबो सानै सानै गिखांबाय दंमोन। नाथाय लासै लासै बियो
मोजां जाबोनायसै। दसे समनि उनाव बिनि नोजोरा प्रबिननि आथिंथिंजाय जायो आरो बियो नुयोदि प्रबिननि आथिंनिफ्राय थै बोहैबाय दं। अब्ला अन्जुआ बुङो, हे बियो मा? नोंथांनि आथिंनिफ्राय थै ओंखारबाय दं। लाबो आं जि खानानै होनि। अब्ला प्रबिना अन्जुनि मोखांथिंजाय अननाय महरै नायहरनानै गुरैयै बुङो, एसेल' दुखु मोनदों, थाबैनो हामगोन। अन्जुनि गोसोआव गावनि हौवानि थाखाय अननाय फैबायमोन, मोजां मोननाय फैबायमोन। गावनि हौवाजों मेगनजों मेगन नोजोर मिलायनाय लोगो लोगो बियो लाजिनो हमो। बिखौ जोबोर अनजालि नुदोंमोन। बेबायदि अननायखौ नुनानै प्रबिननि मेगनाबो बिनि फारसे जावलिया जानो हमो। हिन्जावनि बेबायदि सैथो अननायखौ मोननानै प्रबिननि गोसोआ जोबोर रंजायो। बियो अन्जुखौ गावनि बिखा गेजेराव बजबना लानो जोबोर गोसो जाखाङो। थिग बे समावनो अन्जुनि बिबनां रहितआ बिसोरनि सिगाङाव नुजाफैयो। बियो दा समहालागैबो गिगासिनो दंमोन। बिदा गेदेरा बै रुमनिफ्राय ओंखारलांनायनि उनाव बियो गावनि बिबाजैनि हालसालखौ सोंनो नागिरहां जानायावनो बिबाजैया बिखौ गोजाननिफ्रायनो इसारा होयो जे नों आंनिफ्राय गोजानाव था। बिखौ गोजानाव थानो होनानै अन्जुआ बुङो, नोंथ' आंखौ दिनै बै बदमासफोरनियाव हगारनानै होनानैनो फैदोंमोन। जुदि आंनि हौवाया थिग समाव सहैयामोन अब्ला आं दिनै मा जागौमोन? माबायदि बिबनां नों? जेब्ला अन्जुआ रहितखौ बेबायदि बुङो अब्ला रहितआ लाजिनानै खर' गंग्लायो। बे मोनसे घटना जानायनिफ्राय अन्जुआ मोनसे गियान मोनो। बियो गावनि गाज्रि आखुफोरखौ सानखांनानै गावखौनो लाजिनाय मोनगासिनो दंमोन। बै सानखालिनिफ्राय बियो गोसो सिङावनो गावखौनो कसम जायो जे बियो गावनि बिबोनांजों आरोबाव गाज्रि सोमोन्दो लाखिला होननानै। अन्जुआ गावनि फिसायनि सायाव जोबोर अननाय फैगासिनो दंमोन आरो बिखौनो गावनि थैस' थांस' आंगो लोगो जिउ होननानै साननानै लानो हमो। बियो गावनि हौवानि सेराव गावसोर थानाय रुमाव हाबलाङो आरो दरजाखौ बन्द खालामनानै लायो। लोगोफोर, स्ट'रिखौ माबायदि मोनखो? जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेल bikgkstudy खौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। गोजोन्थों।